Today is Saturday, so half class. And then children are doing social work. ओमफ्राय आङो मावासै आरोना मानो होनबा LKG UKG students फ्रा मावनो रोङा नालाय ओमफ्राय आङो बिसोरजोंनो थाफाबाय आरो बिसोरो बायरायाव ओंखारनानै गेलेलाबायो नालाय And here UKG students They cannot do so we let them to sit inside the classroom. Hello. And here LKG students. Hello. Hello students. What are you doing? Social work? Social work or what? Social worker. Oh my God. Very good. Good job. Good job. एकदम केम्पासा लेथ्रा जाबायमोन नालाय ओमफ्राय माखासे एसे एनै ओरैनो बिलाइफोरखौ खनबाय आरो Hello, Suman. Your name is Suman, right? What are you doing? Social work? How are you feeling? Tired? Feeling tired? Wow, doing great job. Line up. Stand in the line and then come one by one. 1 week class गैयामोन नालाय ओमफ्रायो बन्दमोन दुर्गा फुजानि ओमफ्राय जा केम्पासानो जा लेथ्रा जाना थाबायमोन आरोना जा मैलासोमोन बिलाइ हारि दंफांनि बिलाइ सिरिना थाजोबबायमोन बेखायनो टिचार्सफोरजों स्टुडेन्टसफोरजों ज' लोगो नांनानै ओरैनो बिलाइफोरखौ खनलाबायबाय ससियेल वर्क मावबाय दिनै ओमफ्राय केम्पासखौ फोसाबबाय दायो नोंथांमोना नुखाबाय नै बिराद साफा नुबाय दायो मोजां नुबाय ओमफ्राय जोङो गथ'फोरखौ बिदिनो फोरोंनांगौ उन्दैनिफ्रायनो जाहाथे बिसोरबो माबायदि जोंनि स्कुलखौ केम्पासफोरखौ साफा लाखिनांगौ होनबा जाहाथे बिसोरबो मिथियो आरोना So thank you so much students and teachers